नै नायदो लोगोफोर नांगौबाथाय अर्डारल' होदो। दा बैसागु सिजेन ना जोबोद दख'नानि गोमो दख'नानि गोनांथि जायो। बे आगरनि येल्ल' लानाय गुस्थियाव फारि आगर, बे बिदन अरेन्जनि फार्स्ट साइज नुदों। रानि पिंक आगर एरनाया नै बाथि जोबोद साइज। बे बाथिसे गोमोनि जोबोद साइज नुदों। नांगौबाथाय अर्डार लोगोफोर। बे गोमोनि नोगोम गिदिर गिदिर एरखानायखानि आगरा खांख्रिखला आगर जोबोद साइज नुदों। नोंथाङा नायनो हागोन। नै आगरा बिदि एरदों। जा गिदिर गिदिरखा। आंनि मबाइला एसे दाल नुदों दै लोगोफोर। नै बियो कलेज बिदाब बियो नै। नोंथांमोना नांगौबाथाय अर्डारल' होदो। कलेज बिदाब जोबोद साइज नुदों कलेजाव गानग्रा बियो। ओमफ्राय नैबेबो बाथिनि गोमोनि बै दहायनो खिन्थानाया आलदा बियो अरेन्ज कालार लादों गुस्थियाव। अरेन्ज कालार बियो जोबोद साइज नुदों। बियो नै गोथां दाखालिनि भिडिअआव देखायखादोंमोन आङो बाथिसे लानाय जास्ट साइज नुदों। बे कलेज बिदाबा गांनै सफैदों दे। हलसेलावबो हरनाय जायो। सोर सोरनो नांगौ हलसेलावनो बांसिन हरनाय जायो आङो। दा बेल' सफैनानै दङ नै। नांगौबाथाय थाब थाब अर्डार खालाम, मोननो नागिरा दा बैसागु सिजेन ना। साइजथार। बाय बाय लोगोफोर।